हेल' लोगोफोर ससिमिता नार्जारि इउटुब चेनेलाव गोदानै बयखौबो बरायना लाग्रोबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दंना लोगोफोर आंबो मोजाङैनो दङ आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोबाय आरोना बेनो जाहैबाय माने जोंहा दिनै थास' जागोन आरोखि थास'खौ जोंनाव सङा एसे लोगोनावहाय संगोन नाफामजों आङो थास' खानायजों लोगोसे नोंथांमोनजों रायज्लायनो नागिरदों आरोना लोगोफोर नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय नायनायजों लोगोसे लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैनायफोरा साबस्क्राइब बानायनानै होदो ना लोगोफोर थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै स्टार्ट बैथिं थांसै मिथिबाय बैथिं थांसै थांजानाय नंला माबा दङना बिथिं थाबाय दे लोगोफोर दा बेखौ हैनोसै लोगोनो संनो नाफामजों संगोन बेखौ लोगोफोर नाफामजों थास'जों बिराद गोथाव जानो नागिरदों दिनै हैनोसै फैबाय नै लोगोफोर थास' होफैनो लोगोनाव बे गोजांदोंमोन ना न'आव थानानै ओमफ्राय सि जोमबो लायदों आङो लोगोआथ' सुइटार गानखादों मालाय थास'जों नाफामजों जाग्रा बर' सिख्लाथारबाय बे थास' नाफाम बर' सिख्ला आयु लोगोफ्रा नायलाय हाइ प्रेसार दङ बै सिमाना जोंना हाइ प्रेसार सिखारो गुद संनानै जानो रोङा बेलेगनो संनो होलायबावो मोजां ना आयौआनो बैसागुनि अमा मोननो देराखिसै बेस्रा अमाया बेनो लोगोनि न'आ सोरबा फैदों नोंसिनाव हाबनोसै लोगोफोर सौफैबाय नै लोगोनाव आइखार बिनाया जों मिनिबाय थादोंथ' नै जोंना थास'नि संग्राया ओमफ्राय बिसोरो बेखौनो आपलड खालामसै जेबो नङा ना नाने नों माजों गेलेदों सोना माजों गेलेदों हाय नुलाय जायाखै नै बेयाव दावराव जाहैदों बेखौ नुबाय जोङो मा जाया बे हिनजावफ्रा रावबो मिथिया ओरैसो मा होनो बे आब'नो नाम्बार दंबा नोंनो फन हरनो नागिरबाय थास' होफैदोंसो औ थादो नानि थांसै नै मालाय बिसिना फुला जि मोजां सा लोंसै सा लोंबावसै दे मालाय लोंलांसैहाय मालाय नायबावाखै बिदि बारियाव ब्रकलि गायलायलायदों ब्रकलि नोजोर नालागे माबा फोथा थुना हो बेयाव मैगङाव
फान्थावआवबो सामब्रामावबो हनै बिबार बारनो नागिरबाय बिबारा नै मोजांथार मालाय ओमफ्राय नै बे मोनसेखौ सोर लोंगोन आंबो लाहाय रिसा लांदो नै नोंहा बे आब'खौ खालामहो माखौ साबस्क्राइबारा नोंखौना गावना साथ हलायाबो होब्ला खालामनांगोन आं दे लबसना हर आंबो खालामखा सेर आदा सेर दा हावन खाना आब'आ खानाखै आयो 1K 4K खालामनांगौ साबायखर फिसाजा खालामगासिनो ओंखायनो गाव खालामना लाबाय थायो सेरनानै थिनगासिनो दं मनजों जाथि बंस'आव मुगांखौ खालामनानै बिदिबा जाखायोना बिदि होनहरखानांगौ नङाबा नोङो हाबायाना बे गामि खाथिनि ना आब' जोंना नोंसिना सेंग्रा दं फिसाला आं बेखौबो सौखौ सानो हायाबा न'आवनो दाखालि फैदोंमोन नुवाखैदां बिसोरो मोजां ना होमबालाय हौवासाजों बेनाबो जोंना मिसालजों बिदिनो गासिबो ना एरो आयु जों एसे मोनबाबो जायोना एसे एलायना जायो बुरजा नाङा सानाखै सोरबा 10थाफ्राव हराव जौना फैबा माबाल' दंखायो गैखायजों जेबो मोना आङो सोर सिखारा ओरैनो खाजों आङो दै सारनानै दुगैनोसो माबादोंमोन ओमफ्राय नैबे फैबाय साहा लोंबाय आब'नि मबाइलाव गोदान साबसक्राइबार बानायबाय लोगोफोर बे आंनियाबो नाम खालामना थुना होलाय सिथानायखौ हैनो आब'आ जा मोजां सिथायो नों सिथायना आब'आ फानो बे आब'आ सिथानानै फानो सोरबा माबायोबा लांफैनो हागोन होनलायथारदों नांगौबा लकेल दख'ना फानबोयो आब'आ गावनो आखाइजों बायदि गावनो आखाइजों थुनो दायो बिदन दादोंनि बिदन गोमो फानो आं मासे लायगोन हाय मासेया बाहाग दंबावो फानथाला फानसि मासे नालाय फानथाला फानसिनांगौ नङा गांसे लायनोसै आङो बिमाहाय जि फाग्लिहाय दख'ना बिदों बेसेबां फानो आब'आ हाजारसे बिदन ना गोमो जोंनाबो हाजारसे फानो होमबालाय आं लायनोसै दे नायग्रो नायदो नायनांगौहाय र' दा बेलासियाव नायगोन दे आदा बेलासियाव टाइम गैया आं बेराय देवान जाबाय बेनो गांनै लाबाय मा सिन्था खालामलाय फिसायखौ दियावलाय गांसेयाव बयबो मोजां नुथारोहाय दसखान बयनावबो गाराय थायो न'आव सोङो ना सिङाव बेफोरखौलाय माथो रायलायलाबायनांगौ लोंबा जाबासो ओंखारो बेफोर जौ लोंनांगौ र' जौआलाय जानजि आंनाव दंखायो अलरेडि आं हरला बेबायदि जौ फाग्लानो आं मैया बिबैनोसो लांनो नागिरदोंमोन ओमफ्राय बिसोरखौबो रागा जोंनानै लाङाखै आं नांगौबा फारसेनिल' सिगां मोनासिनसो लोङो थास' होबोनाया साहा लोंबाय लोंखानानै थांसै दा आंहाबो एसे जौ लोंबासो अखंखा जानो नागिरो ना खोनासंलायो थादो दे थांसै बाय बाय नानि औ बाय बाय नै दासो गोरलैया बाय बायनो फैनानैसो बाय बायनो थांसै लोगोफोर भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय